सेनजेदा इउनाइट जानाय माने बेयाव कुनु शक्तिया जोंखौ लाखिनो हाया 9 तारिखाव फाइनाल गेमा जागोन आरो 9 तारिखाव जोङो फाइनाली देरहागोन बे जोंहा आत्मविश्वास युथनि थाखाय बिथांमोननि भबिष्यत दानो थाखाय खामानि मावनाय आंनि प्रथम लक्ष्य आरो कर्तव्य उदालगुरियाव कलेज इउनिभार्सिटी मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज नार्सिं कलेज पारामेडिकेल आरो पलिटेकनिक गायसननायनि गेजेरजों जोङो इन्स्टिट्यूशननि एडुकेशननि सेन्टार आरो युथनि एमप्लयमेन्ट जेनेरेशन बानायनाया जोंनि दायित्व इलेक्शननि प्रचार केम्पेइन सोलिगासिनो दङ उदालगुरि विधानसभा समष्टियाव इउपिपिएल दोलोआ आंनो टिकेट होदों नमिनेशन जालांबाय दिनैनिफ्राय पूर्णांग पर्यायाव इलेक्शन केम्पेइननि हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ आरो बे हरिसिंगा जे जोंहा जोहोलाव बालिराम बर' बे गेवलां फोथाराव प्राय 700+ बेयाव अकल हरिसिंगा आरो ओरै सान्तिपुर गरायदाग बिभिन्न ओनसोलनि ज' जानानै गोबां हाजार हाजार युथ दंबावो भैरबकुन्द'आव दङ जोंहा धनस्री समष्टिनि सिङाव दङ काजियामाटी एरियायाव उदालगुरि टाउनाव दङ बेयाव 700+ गुबुन गुबुन हारिसाफोरनि युथ ज' लोगो नांनानै जेन जेड स्टेन्ड्स फर डिपेन्ड बर' होननानै मोनसे केम्पेइन बिथांमोना खालामदों आरो बिनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय आथिखालनि लाइमोनफ्रा आथिखालनि युथआ गावनि जिउखौ गावनो दानो लुबैयो गावनि डिसिसनखौ गावनो लानो लुबैयो आरो बिथांमोना साफ्रोमबो बिमा बिफाखौ खावलायदों जे एबाराव जोङो निउ भटार बा यां भटारा जोङो सासे युथ लिडारनि थाखाय जोङो स्टेन्ड खालामगोन आरो ट्रेक्टरनि सावगारियाव बिथाङा जि पार्टिनियानो जाया मानो ट्रेक्टरनि सावगारियाव इउपिपिएल पार्टियाव भट होनानै डिपेन्ड बर'खौ देरहाहोगोन होननानै बिथांमोना थांखि लादों थारैनो जोबोद बाख्नायथाव जेरैबायदि नेपालाव सरकार सोलायदों जेन जेदा बांलादेशआव सरकार सोलायदों उदालगुरि विधानसभा समष्टिखौ जेन जेदा देरहाहोगोन आरो बिथांमोना जि डिसिसन लागोन बेनो फाइनाल डिसिसन जागोन सिनियरफोरनि आइ आफानि आशीर्बाद लानानै जों आवगायदों नाथाय नेपाल आरो बांलादेश बादि जों बेयाव हिंसा खालामा रावखौबो माने हिंसा खालामनाय दाबि धमकी सोरखौबा गादबनाय बेबायदि नङा जोंनिया जाहैबाय सान्ति गोरोबलायनाय अनलायनाय आरो युथनि फिउचारखौ साख्रि बाख्रिनि खोथा दङ लाइमोनफोरनि थांना थानायनि खोथा दङ जिउ राहा दानायनि खोथा दङ स्पर्ट्सआव इडुकेसनाव कालचाराव जायफोरा फरायखांबाय बिथांमोननो स्किल एन्टारप्रिनियरशिप फार्मिं बे होनो गोनां दङ गोसो थायोबा गासिबो मावनो हायो आरो बेखायनो जेन जेदा दिनै इउनाइट जादों आरो जेन जेदा इउनाइट जानाय माने बेयाव कुनु शक्तिया जोंखौ लाखिनो हाया 9 तारिखाव फाइनाल गेमा जागोन आरो 9 तारिखाव जोङो फाइनाली देरहागोन बे जोंहा आत्मविश्वास दासिम उदालगुरि समष्टियाव जेन जेदा इउनाइट जादों 25 बोसोर जातीय संगठनाव खामानि मावनाय बिथांमोना आंजों मोनसे कानेक्शनाव दङ आरो दिनै आं मिथिस्लाबाबासिनो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि युथफ्रा दिनै कानेक्ट जादों 5 बोसोर 10 बोसोर आङो फोरोंगिरि हिसाबै साबजेक्ट टिचार मावदोंमोन साख्रिखौ आं गारबाय दा बेयाव गोबां स्टुडेन्ट दिनै फैदों बर'आनो जा राभायानो जा बेंगलि जा एसामिस जा गुबुन गुबुन हारि माहारिनि सावताल आदिबासী बिथांमोना बुंदों जे सार মই আপোনাৰ ছাত্ৰ আছিলোঁ মই আপোনাৰ ছাত্ৰী আছিলোঁ ষ্টুডেণ্ট আছিল এতিয়া আমি আপোনাৰ কাৰণে লাগিম ভেৰি মাছ পজিটিভ दा बेखायनो आंहा आत्मविश्वास दङ युथनि थाखाय बिथांमोननि भबिष्यत दानो थाखाय खामानि मावनाय आंनि प्रथम लक्ष्य आरो कर्तव्य आरो उदालगुरियाव कलेज इउनिभार्सिटी मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज नार्सिं कलेज पारामेडिकेल आरो पलिटेकनिक गायसननायनि गेजेरजों जोङो इन्स्टिट्यूशननि एडुकेशननि सेन्टार आरो युथनि एमप्लयमेन्ट जेनेरेशन बानायनाया जोंनि दायित्व बेखिनिखौनो बुंबाय लोगो हमदों बेनो दा जाय जोंनि माने अपोनेन्ट रिवन दैमारि बिथाङा 20 बोसोर एमएलए खेबनै मन्त्रि 20 बोसोराव विधानसभायाव खेबसेबो आवाज दैखाङासै 20 बोसोराव बिथाङा भारत भुटान सिमायाव दै लोंहोनो हायाखिसै जिब जन्थुआ लोंनाय दैखौ लोंनो गोनां जायो 20 बोसोराव उदालगुरियाव मोननै टेंकि बानायबाय पिएचसिनि बे मोननै टेंकियाव दै गवा आरो बेबो आयरन दा बिथाङा भैरबकुन्दनिफ्राय एमसिएलए जाबाय
हाग्रामा महिलारिया बिथांनि डेपुटि चिफ होदों BPF नि मानसिफ्रा बुंबाय थादों जे सारा डेपुटि चिफखौनो मोनखाबाय मानोथो आरो इलेक्सन गेलेबावनांगौ डेपुटि चिफखौनो मोजां मावना 20 बोसोर MLA आवथ' सारा जेबो मावनो हायाखिसै गतिके डेपुटि चिफखौनो मोजां मावनांगौ जों हले भट होआ जोङो दिपेन बर'नोसो भट होगोन जों पार्टिखौ नायनाय नङा जोङो मानसि हिसाबै व्यक्ति हिसाबै भट होगोन साइलेन्ट भट होगोन होननानै बुंदों बिथांमोना बुंनो हायाखै गावनि पार्टियाव गिदिंबाय थागोन बिथांमोना किन्तु आंजों जोंजों कानेक्सनाव दङ किन्तु बिथांनि फिसाला आं नामखौ मिथिया बिथाङा जोंनि जेनजेदा जेलाव जेराव खामानि मावदों मोनायाव थांनानै बिथांमोननो 10,000 50,000 1 लाख 2 लाखनि प्रलोभन होयो बायखां लांदों किन्तु सासे बायखांनायनि एगेन्स्टआव 100 जन जेनजेद ओंखारदों सानै बायखांनायनि एगेन्स्टआव 200 जन जेनजेद ओंखारदों बिथाङा बायखांदों जोंनि जेनजेदा फैसा लाबोगोन आरो फैसाखौ ला किन्तु गावनि भबिष्यतखौ सान एबाराव नों 10,000नि बायखांजायोबा नेक्स्ट नोंनि भबिष्यतआ मा जागोन बेखायनो आङो बुंदों जे रेवन दैमारिनि फिसालाया जुदि बिथाङा इयुथ बा यां लिडार बा बिथाङा बबे संगठनाव बबे जातिनि अरिहना आरो कन्ट्रिबिउसन दङ बिथाङा फैसा थानायखायसो बायखांनो हादों जोंनियाव फैसा गैया जों बेखायनो बायखाङाखै बायखांनायनि प्रश्नआनो जाया सासे इयुथखौ नोङो बेबायदि दाउ अमा हांसो बादि जुदि दर दाम खालामनानै जुदि बायोबा प्रलोभन होयोबा प्रभक होयोबा बे माबायदि निति जोंनिया जाबाय हार्ट टु हार्ट कानेक्ट जोङो लाइमोनफोरनि भबिष्यतनि सिन्तानि थाखाय खामानि मावगोन बेखायनो बिथाङा बायखांथों बायखांबाय थाथों एसे फैसा खरस जाथों जोंहा जेबो आपत्ति गैया हाजार जेनजेदा परिबर्तन खालामनायनि जात्रायाव दिनै दङ जों आरो जेनजेदनि रेलिबो खालामगोन थेंक इउ